दिनैबा दंना गैया बिसोरनावबा जों जाफायनोसै र' लोगोफोरजों लोंनांगौ दिनै बोथोराबो गरम गिसिखौनो लोंसै आरो थांनानै दंना गैयाथाय मानसिफ्रासो हाब 500 थाइसे फैसा लांगोन ना लाङालै लाङा र' लोगोफोरनो खिथाहैनि आं र' ओरैनो थांना खोन्थाबाथ' बिसोरो बिसास खालामनाय नङा केमेरा मारिनि आं मोनसे मारिनांगोन थाइसेखौ खनसे 500खौ खनसे र' आंना केमेराया महा थाखो नै मोनबाय र' 500खौ खनसे ओमफ्राय थाइसेखौ खनसे ओमफ्राय खनसे जमा लानांगोन न'आव बिसास खालामनाङा नङा ना बोरो थाइसेया बहा गोमाखोब्रा थाइसेया बरियानो जा मोजां उथिखादों केमेरायाव फट'आबो बरिया दंना गैयाथाय मानसिफ्रा माथोखौनो दङलै बियो दं आरो थांसैर' खोन्थायनि मोनलोंसिगोन जोंनि फिलियावनो बियो खोन्थेगोन ना दिनै 500 थाइसे फिसालाय हा सोरनि फैसा थालांखो बेयावलाय होद लानांगोनलै माथो दिनानो मोजांलै दिनलाय थासिगोन मानो नांगोन बेखौलाय लांलां मोनगौबाय सामब्रामबो दङ माथो सामब्राम सोरबा फैलायबायलै लोंनाया खम जानायासो बांद्रायनिया गेम्बु बांद्राय जायोदि नोङो हले बिसिखाय अलप खम दिबिता अ 500 थाइसे नामायाव बैयाव नामायाव सिरिना दङ सोरनिबालाय 500 थाइसे केमेरा खालामना लाबोदां र' रलायनानै नै साबा लागबो बिसास 500 थाइसे 500 थाइसे खिन्थु लाबाखै आं केमेरा खालामदों नै नांगौ जाम्बासोलै नै एकदम ओइया हयना नहय 500 सामब्राम नोंबोथ' थाइसे बोरो ओइनो थाइसे मा खालामनो कि बुंदि आं थाङालै मालायनि फैसाफोरखौ लाय आं माथां जोंलाय मा जानोलै मानसि थैनायखौनो लाना फैयो जोङो लामानिसो बेखौनो लोंफानोसै सेरेबखौ सोरबा लानो थांबा मा खालामनांगौ रोङा फैब्रा जोंनि मिथिखानांगौ बैयाव मोननै बुस्थु लानांगौलै मुवाथ' बाजुआलाय बोरोलै बाजुआ बेयावनो दोनथारोमोन 500 बोरो मबाइलाव नायनो कयदिसो मालै बियो 500 बेयावनो दोनथारोमोनलै दङथ' सोरबा लांबायबा मा मिथिगौ आं कम्पिउटार इदिट खालामनायनावथ' फट'आ ब्रा नै 500 मत नागान दोनखायो बेलाय थाइसेल'सो मादो थाइसेल'सो थाइसेया दोनदों लादोलै हा फैसा थाखा गैखायानो थाइसेबाबो लानोसै अब फैसानि मोनलाय लाङालै बेनो खालामदो ग्लासाव दोनखायो आंना बेखौ गारना थांदो एकदम लक्सन सियार लायनो रां बसनबो बेनोबो सियार नालाय र'लै लायबाय थादो रासिया मागे आगोलावबो गोबां थगायखांबाय बियो गेमबो जिरायनो फैसाया लोंनायावबो बेनो जानायावबो बेनो फैसाबो होनो हाया नोंनि गायदा बिसा 500 दोङो होनब्लाना जोंनिफ्राय लोंनाय गायदा दोनथारोमोन आं फट' थिखांना लाबोनायालाय माथो जाखो दे होदोलै बुरिबाबो नाङो मानसिखौ नायना बारा होआलै थगायसै खम केदि जागोनलै बेनो सोलिगोन आंहा नोंना दोननाय गैला दा लायनो बसिगोनदां माने दिबायना लाखिल बायना लाखियो थगायनो लानो मा प्रब्लेमे होय मानतो आरो गुदुं दिना गदि करे होय नास्ता खिलाना माले एसे बुस्थु नोंसोरलै फैसाबो होनो हायाबालाय बहानि नास्तालै थाइसेजों लायदोनो मोनगोन थां होआ थसिखोन मोनला दाना बेखौ लोंनानै थांनो थां हिनजावा रायगोन नोंना जागोन दे नङाबा थां मोदारगोन दोनलै हा थकालि बिराद मोजां लोंनो मोनगोन होनना फैदोंमोन रायबाय थायो सामफ्रोमबो थगायसै मालायनि सायाव लोंनानै थाना नायगोन मा नायनो नायनो नाय दिबिनि kita होनो नामा फालतुसोला दे जिरायदो जोंफ्लांगोन मासो थाराब थाबा दिगदार जालायगोन दा जाबो जाना बादो
दैखौ लोंदो आं नांनाय बायदि मोनबायलै ओइ एक्टर मानसिफोरा आजिखालि ससमा लायाबा जायानो सिख्लाफोराबो नायनो नागिरो माथो नायनो ना नागिरा नुवाखै नोङो बर' एलबाम बर' फिल्म बर' ससमा गोसोम लायाबा जाया जोंबो एक्टर ना ओइ ससमा टुपिन मोजां ना बरिया ससमा गानबाय एक्टर बायदि नुयो मालालाय गैला लोंनो लुगैदोंमोन दा इन्जिनाबो हालाबा आजिखालि ससमानि पिनलि एक्टर निसिना देखाना फैयो जाबाय कत जाबा जायाखै बर' गय थागे जा फालतु ओइ जाबि ना ना तो हा बर' होनबाय थायो बर'आ मानसि नङा नामा ओइ हायोबा दांना हरलै आं हाला ओइ लोंबावनो 20 minutes later. Masih lule. Iyo masih masa. Oi, Rukni. Ini belum wei. Belum tu. Ini. Ayah. Mana lain orang? Kunci tang matang. Oi, lim ke belah apa? Lim ke betul selah apa? Man jauh imlu ayu. Ini selah. Zarkin silap na lengnang gendini. Mun bapak. Tabla ba? Mun ba. Apa ini? Har kom buyu na ba? Hai, ordo. Ya. Coba. Kamu nama. Ne hanai nuwa. Man sini rakin ngaro imlu ko. Biki saya. Bisa kan main bu? Dua kili. Nama sebab kelet. Ay, samra. Sosmak si gentleman ang sosmak. Kan na yung look parba. Ay, pagla sosmak aku. Ay, masih serang le. Serang. Ini apa tu? Nana huisya. Fitting aiding. Ham gente imlu mane masih gila mati imbu le. Benahe. Ay, cile. Ngapri sarni sepi marhung bayi di menjelang ke. Jangan. Guri bilang ku le. Nung siling di angku. Siling di mana imlu next di mana? Ursa besana. Leng nani. Nung kalam besalang ke. Imlu asimini lang bayi besengku. Man liam setelah nabi de. Kumsi sinu bayi. Lana apa yang lem nuntus lah ya. Black mane, kumsi mane di sini. The next day. Rotnya ada, lama tekan dah. Rotnya ada. Tunggu nanu. Oh, gumbai. Oi. Oh, zira. Mati kita lah nabi rumah. Ini. Dalam.
जानला मिनला फैबा जाया आंना मोनसे खामानि दङ आं बेयाव टेनसन जागासिनो रां थाखाबो गैला लांला मा गैला मोसौआ जाहा मासे दङ बे मोसौ मासेखौनो फाननोसै आं आदसा बे मोसौ मासेखौ नों सोरबा दालालफोर मोनोबा नों खोन्थाहरलाय दालालालाय आंना दंखायो आखायावनो ओमफ्राय बे मोसौआसो गायना हालुवा ना दामब्रा बेखौसो नांगौ गाय दङलै गोजा कालारनि गोजा कालारनि गोजा रंनि दङ मासे होमबा आं लोगोखौ कल खालामनाय माबा मोनसे मिलायबानो हरगोन आं হেল্ল' দাদা মই মানে এটা খবৰ পাইছিলোঁ এই ওচৰতে মানে গৰু মানে বেচিব বোলে সিহঁতৰ ঘৰত আছোঁ মানে আপোনাক দেখাব পাৰিম নেকি दानो फैनो नङाबा गाबोन फैनो এই মানে এতিয়াহে আহিব দিছে दानो फैनो এতিয়া অকণমান পিছত মানে চাব তাতে ফিল্ডতে আছে মানে গৰুটো फैनो আহিবনে আচ্ছা ঠিক আছে इटायबादि दानो फैनो এতিয়াই হওক हरला ओइ भाइटी दादा नाকি भाइटी हा हे आमार तारमाने गुरु एटा आছিলে ओइ गुरु बिक्री करब लागब रे एकदम टाका पैसा गेला नहा হৈ গেলে इटाय आसन इटाय সোনকালে হ'ব এইগলা মিলা মিছা কৰিম দে হ'ব আহিলি হল দে फैगोन नो मिलायना हरफिनदों नों मोनसे होसिगोन आं दे मिलायलायनानै जागोन दे नङा होमबा जागोन नङाबाथ' थानांगोन ना थाइसे आंनाबो बिनो जाबाय थु होमबालाय होमबालाय माने फैगोन जानानै फैगोन दानो फैगोन फैगोन दे होमबालाय फैनो फैथोंसै दा मा खालामनो दा इदिनो दसे बे फैसा जिरायना थानोसै दायो खालामसिगोन माबा मोनसे ना मा बुङो 20 minutes later. ঘৰটোতো এইটোৱে হয় হয় দে আহি পালি দে ব চেৰাং প্ৰমাণ ভাল না খবৰ ভালে গুৰুটো চাই আছো এতিয়া হ'লে বিশ্বাসটো আছে মোৰ ওপৰত আছে কিয় না হেৰি দিম 12,000 দিলে হ'ব একদম ধুনীয়া ডাঙৰ আছে 12,000 মানে আজি 10,000 মান দিম নেকি 10,000 বুলি কম হ'ব মই কিবা কিনি কৰিব খুজিছোঁ বজাৰ পাতি অলপ নোহোৱা হৈ গৈছে মানে হ'ব দে আৰু 500 মান বাঢ়াই দিম দে 500 মান বাঢ়াই হ'ব দে এই গুৰুটো তাতে দৰ দিয়া আছে এইয়া ফিল্ডৰ ওচৰত তাতে এই ফিল্ডত ফিল্ডে থৰো আৰু এইটোৱে ওচৰতে আছে চিনি লৈ গ'লে ৰঙা কালাৰৰ এই গাই দেখা পালি হ'ল এই চিনি পাই দে টেনশ্যন নকৰিবি ই নাযায় মোৰ লগত থাকিব তই একলাই চিনি লৈ গ'লি হ'ল কিমান দিছা 410 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 বঢ়িয়া হ'ব দে বিশ্বাস আছে গুৰুটো খুজি লৈ যাবি তাৰ পৰা মই নিগলি হ'ব দে হ'ব দে ৰঙা বুলি কৈছিল না ৰঙা ঠিক আছে দে ইগলা ৰঙা মাখাম দেউ ন जागोनलै सिन्था गैया खालामसै जाबाय आंनिया बिखिनानो जोबाय नों थांनो ना मा खालामनो आं दा दोरिदलांसै एसे दे इसोरल' पान न माथो बेलासिबो जाबायलै मोखौ दोस्लायनो टाइम जाबाय होद मोखौखौनो दोस्लायना फैनोसै গৰুটো ফিল্ডত আছে বুলি কৈছিলে ইটো আছে না তাতে আছে ৰঙা বুলি কৈছে ইটোৱে হ'ব গৰুটোতো ঠিকেই আছে দামটো ভাল পাম
আহিলে মাত্ৰ খানি চুলিটো দাম ভালকে সুদাল জানি মুকুক সালাম আৰু ভাই এইটো আমাৰে গুৰু এইটো আমাৰে গুৰু নহয় কত গুৰু এইটো মই কিনি আনিছো এইটো লাগিনা আমাৰে গুৰু সালাম মই কিনি আনিছো তো এইটো 400 টাকা কিনি আনিছো মই माथि मुखौ खावग्रा जाखोब्रा दानि जुगावलाय माथो जागोन हमनोनो हालालै रावखौबो दानिया ओइ साला सुवाद मुखौ आरो लांजोबबावनो नागिरदों नामा